हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेफाजाब होगोनखौ आरोना लोगोफोर दिनै जों माने मार्केटाव थांनो नागिरदों माखासे मैगं लायनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो देखायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नै ओंखारबाय लिबाव दङ जोङो थांगासिनो थांसै नोंथांमोनाबो जोबजासिम नायलां आरो नै लोगोफोर बास नेगासिनो आरोना दा नै बेवहाय बास गाखोबाय आरोना लोगोफोर गाखोनाय समाव लानो हायाखिसै बिहिरथारमोन दासो सिट मोनदों नै दासो सिट मोनदों आरो बारा गोजान गैला मोननोसै मा मैगं लाबोयो बेसेबां दामफ्रा गासिबो बारायजोब्बाय लास्टआवसो जिरायनो मोनदों उसुबिदा गार्डेन आरो ना इयो लोगोफोर मा अबे नायलांदो लोगोफोरनो मैगंनि दामानो देनजार दाम बारायजोब्बाय मुलाफ्रानो 40 थाखा केजि गाहाम आरो गाजरफ्रा 80 थाखा जोगोनारफ्राथ' दाबुंसै लावा सेरसेयावनो 60 थाखा केजि हिसाबसो फानो ओरैहाय गथा फाना आरोना लोगोफोर गथा जानो लुबैबाबो मोननाय नङा कफिनिफ्राय लानानै बिसोरो केजि हिसाब फानो ओमफ्राय माखासे मोजां बुस्थुखौ सापरेट बानायनानै गथा हिसाबै दाम गोसा लानानैहाय दाम बारा लानानै फानो आरो मार्केटालाय बिराद गिदिर जों बे मार्केटाव थाङोबा गिबियाव रेटखौ नायग्रोजोबनानै लायो बबेया खम बेयावसो मैगंखौ लायो आरोना लोगोफोर दा लांफैनोसै लांफैनांगौना बिदिखौसो लांखाया इसोरो इबावनाया गोलोमजोबलायबाय नै लाबाय नै मैगङा जेबो आन्दायखायाखै दानिया दा लानानै मैगंखौ लानानै थांफिनबाय आरोना लोगोफोर गोलोमजोब्बाय नै दामानो गोगोम थार लोगोफोर बानलुआ केजियावनो 140 गाहाम एसे माबाखौ लानोबा 80 थाखा लास आरो बेनो नै लोगोफोर
बाजारनि लाबोनाया जोंना सानथाम सानब्रैनि लाबोबाय आरोना नै लोगोफोर बाजारनि लाबोनाया जोंना सानथाम सानब्रैनि लाबोबाय आरोना